Yes. Oंखारदो. मा जाखो? फाग्ला एसां गिलिर. बे साइकेल बोरायखौ दिन्थिनोसै नामा? ओरैजाय दोनसै. दोनदो. Rolly. Come on. आं बिखौ एसेबो सैयामोन नाथाय आं दा बिखौ जोबोर मोजां मोनबाय बियो थारैनो जोबोर मोजां सेंग्रा आरो आंनि रोनालाय आंबोथ' बिखौ जोबोद मोजां मोनबाय नंगौ थांसैथ' जौ लोंनाय गान्जा सोबनाय थांखु आरो सिगारेट सोबनाय गासैखौबो नागारजोबगोन आं सना नोंखौ मोनोब्ला जौ लोंनाय गान्जा सोबनाय थांखु आरो सिगारेट सोबनाय गासैखौबो नागारजोबगोन आं सना नों आंनि जायोब्ला But promise, believe me, oh my darling, I really love you, love you, love you, love you, love you, love you, love, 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 love. सिमां नङा मोगथांसो आं नोंखौ जोबोर गोसो थोबाय आरो नोंजोंनो जुलि जागोन होननानै सानखाबाय जोमै नों जेरै जोमै बिदिनो आंनि गोसोनिफ्राय बेसेबा गोजानाव रोमै रोमै बिरलाङाथ' आंबो नोंखौनो गावनि जिउनि लोगो खालामनो सानखाबाय जोमै नों जोबोद समायना नंगौ नामा आं नोंखौ जोबोद हेन्डसाम नुखादोंमोन आरो बिनि सायाव आदाया नोंखौ जोंनि न'आव लानानै फैबोबाय आदा नै मोगथां आरो रोना बेयाव माने लेंहरदोंमोन आदा रावबो गैयै जायगायाव रोना आरो मोगथां आं नोंसोरखौ लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों नोंसोरो आंनि अनसुलि बिनानाव सानैखौ बासायदों बिनि थाखाय आं नोंसोरखौ रोजा रोजा साबायखर बावो बिलि बेगा लाना फै जागोन बस नै बस बेगा लाबोबाय बे बेगखौ बिसोरनो हो रोन आरो मोगथां नैबे बेगाव माखासे फैसा दं बेखौ नोंसोर सोलायहैथां
आरो 50% खौ आंनो लाना फै 30% खौ नोंसोर ला 20% खौ आंनि बिनानावफोरनो हो बिसोर जा गोसो रंजाथों खुसि जाथों आदा नों बेसे अनसुला आदा थांसै बिदिबा आदा थांदो ओइ बिलि नोंबो इन्जय खालामहैदो बेगाव फैसा दं बेखौ लाना थां जागोन बस थादो बस इन्जय खालामहैनोसै नों आंनि आदाखौ गिया आदाखौ गिनो आदाखौ मानो गिनो आदायानोथ' आंखौ बेयाव लाबोदों ना आं ड्रेस गानबायानो ओइ सालथे नोंना खुगाया मा जायोब्रा मैयाथ' फोथैसिगौमोन नों आंखौ बेफोरखौनो मिन्थिनो लुगैयो नोङो दे खोन्थादो मिन्थिनो लुबैना जोंबो आंनिया मेलेरिया बेमाराव थालांनाय दङब्रा देलाय आंनो एसे खोन्थालाय बेखौनो खोनासंनो नामाब्रा बुंदो खोनासंनो लुबैना मा जाबायलाय मेला बेमारसो थालांबाय नामाब्रा बिदि बारा माथो सोबोना होबासो हामोनो सोब्बा गाज्रिलां होद मा बुलाबाय खांखोलाय फाग्लालै नोंबो बेयाव थाबाय थाबा जाला थुदो थांसै बेंकआव थांनांगौ जोंहा
जोंखौथ' मुलुगा जोबोर फोथायबाय फैला आरो टार्जाननिख्रुइबो बांसिन फोथायबाय जोंखौ औ जोंथ' बिनि बिनानावखौ मोनखासिगोन आरो जों क्ररपति जासिगोन ना ओइ मोथां नाथाय मोननैसो खोथा औ आंहा गामिथिं गोबां प्रब्लेम दं बे फैसाखौ सोलायना गामियाव थांग्रोनो जोङो औ सोलायखांबाथाय गाबोन थांसै अके औ आंनि थाखा फैसाखौ गासिखौबो बरबाद खालामनानै होजोबबाय बे खुरिया गथ'आ जेबो खामानियानो गैया साला मा जागोन बे गथ'आ बिफानि जेबो गुनखौनो लाखिनो हायाखिसै बे गथ'आ बिफाया एसेबां क्रर थाखा खामायना होलांबाय बेखौबो गासिखौबो उरायगार होजोबबाय जेबो खामानियाव होआखिसै बिनानावफोरनोबो बिबोनां नागिरनो थिनबाय आङो बेखौबो हाया जेबो रोङा खुरियासो राखे बे आंनि मबाइला लाबोनाय मुलुग नों बहा दङ माबार गोख्रै न'आव फै नाय नां फैथोंल' बे दिनै थिक खालामनां मुलुग नों बिफानि आखलखौ मोनसेबो लायाखिसै आं नोंनि दि एसेबां फैसा बुरजा हरदोंमोन सोलायनो थाखाय नों मा खालामजोबखो बिनानावफोरनो दि आं बिबोनां नागिरनो थिनदोंमोन नों मा खालामनानै थाखो नों मा मावदों ओइ गासिबो थिग जाजोबगोन आयै नों आंनो सप्तासेल' टाइम हो आरो सप्तासेसो समाय बिबावदों नोङो गासिबो थिग जाजोबगोन आयै गासिबो जागोन जेबो खामानि मावनो हाया नोङो ओरैनो उदां उदां थाग्रा न' सिङाव थां माबार गोखै मोसौ गियान मोजांबासो मोजां नङाब्ला ओइ रेन बाबा एसां गोबाव नों न'आव गैयामोन थाखा फैसाया बोरो एसेबां महिला सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखा लांनानै मा खालामहैखो नोङो नोंखौ नागिरनानै जोंनियावसो ब्रा ब्रा बिफैबाय थायो नोंहा लाजिनाय गैया बिमा बिफानि गन्थं जाजोब्बाय नोङो बिजों फैनानै फासिबायसो नामाब्रा गोबां दार'मान नामालि मानसियालाय बस नै लाबोबाय मामोन आदा मानोबा लिंहरदोंमोन आदा नोंसोर सानैनियाव मोगथां आरो अख्रांनि कल फैनाय नामा फैयाखै गाद्दार खालामदों बिसोर आंखौ फोथाय खेबस' खालामदों बिसोर आंखौ बिसोरखौ माब्लाबाबो लोगो हमनो हानाय नंलिया बिसोरखौ बावगारनो नाजादो बिसोरनि थाखायनो सानफ्रोमबो आं आइजों मोसौ बुजानाय बायदि बुजाबाय थानांगौ दिनैनिफ्राय नोंसोर बिसोरखौ माब्लाबाबो लोगो मोननाय नंलिया बस बिसोरो मादै जाखो बिसोरथ' जेबो मिथिया दिनैनिफ्राय नोंसोर बिसोरखौ लोगो हमब्ला मोगथां मुलुगाथ' जोंखौ गोबां फोथायनानै फैसाखौ होदोंमोन दानियाथ' जों बाहायजोब्बाय दानिया जों मा खालामबावनो दा जों जोमै आरो रोमैनो मा होनना फोरमाय
नोंसोरनो लानाय फैसाया बोरो मा खालामजोबखो नोंसोरो फैसाखौ बुंना मोगथां नोंसिनि थाखायनो सानफ्रामबो आदैया आइजों रायजानांगौ थांखो फैसाया बहा थांखो मा खालामखो आदानि फैसाखौ नोङो बुं मा जाखो मानो सिरि थादों बुंना माथो जेबो बुङा आदैया नोंसोरखौ ट्रास्ट खालामनानै फैसाखौ हरदोंमोन नोंसोर मानो बेबायदि आदैखौ खालामखो बहा थांखो मानो बिदि खालामखो बुंना नों मा मिथिनो नोंनानै फैसाखौ जों मा खालामदों नोंसोर बायदि थाखोनि मानसिया माब्लाबा बे बुहुमखौ मेगन मिसिबना मोजां नोजोरजों नायफेरदोंना नों मोनथिनो लुबैदोंना नोंनानै फैसाखौ मा खालामदों फै मा खालामनाय जादों बिसोरो जों मा मावदों मिथिगौ मिथिनो लुबैदों नोङो मोनथिनो लुबैदों नोंसोर थारैनो मोनथिनो लुबैदों फैसाखौ सोलायखांनानै जेब्ला मोगथांजों आंजों आंनि माखासे प्रब्लेमखौ सलुसन खालामग्रोनो गामिजों आगान सुरबोयो बा मा जाखो बेफोरलाय जोंहाल' मोजां मोजां ड्रेस गाननानै माथो जानो माथो लामायानो जाथारा नोंसोर गामिनालाय बेफोर सरकारनिनो खामानिब्रा खामानिखौनो मावाब्ला ओरै फै ओरै थांसै फै बारदोलै मानो मानसि जमा जादों बेयावलाय थौलाय नायना फैनि आदा जाथाया बोरै जाखो जोबोद दुखुनांथाव मोनसे जाथाय जादों गामिनि सासे दुखुथिया आइजो अबथिरा जिउ गोमाबाय बिथाङा उन्दै बैसोआवनो हाबा जादोंमोन न'खरनि थासारियाबो मोजां नङा बिथांखौ फाहामनो थाखाय ओनसोलाव मोजां हस्पिटालबो गैया आरो जोङो थाखा फैसाबो मदद होनो हायासै जायनि थाखाय बियो दिनै अबथिरा जिउ गोमाबाय बिनिख्रुइ बांसिन दुखुनांथावना आरो मा जानो हायो बेल' नङा दानि मदि सरकारनि फैसा सोलायनायावबो जों मोनसे गिदिर जेंनायाव गोलैदों जायनि थाखाय बै न'खरखौ जों मदद होनो हायासै बेखायनो बियो अबथिरा जिउ खोमाना लानांबाय नङा आदा नोंसोर गोरोन्थि बुजिदों आदा मदिजाया जा खामानि मावदों जोंनि हादोरनि थाखाय गोबां मोजां खामानि मावदों जोंनि हादोराव गोबां कारापसन जाबायमोन गोबां ब्लेक मानि दंमोन बेखौसो वाइट खालामनो नाजादों आरो बेफोरो थाबैनो गासैबो सलुसन जागोन नोंसोरो जेबो सिन्था खालामनाङा जों जेसेबां हायो सहाय होगोन नै आदा नैबे माखासे फैसा दङ बे फैसाखौ ला गामिनि आरो
समाजनि मोजां खामानि मावदो आरो बे फैसाखौ थैनाय न'खरनो होदो आरो बिदिनो जोङो हानायमानि सहाय खालामबाय थागोन।